हेलो लोगोफोर गासैखौबो आंनि बे गोदान भिडिअ फिन खनसे बरायबावबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन ओमफ्राय नै जोंहा बिमा फिसा मामा खादों फोरला फिथाइ खादों माबा माबि मैगं खाना होबाय माया ओमफ्राय लांनो थाखाय फोरला माबा माबि खासो गारदों मोदोमफुल बिबारनो मानो जोगलावरि बिफांबो फुनानै लाबावबायसो आं गायनो थाखाय अमाया माथामल'सै उन्दुदों मासे गग्रायावबो दोनला अमाखौहाय थाइबेसे दंबावो खुमब्राया हा मेरला दंबावनाया बैयाव मोजां दां लासनाया गिदिरना ले सोरनि सैमा जाखो मैगंआबो बैयावसो फोदों देग्लाय मोजां जादों ना फस्लासो जाबायदां जोगलावरिखौ आं फुखाबायहाय थाइगिर खानो नागिरदों नै सासे थाइगिर नोङो हाननो दान्दा खादों नै हा एफा गोजौ दान्दाया मोनहासगोन नै नों हरनाय फुथुलाया नै गोदोहाय नै सेंग्रायावहाय गाला हरनाय फुथुलाया जिजोब्बाय नै गुन्थुङा नै थाइगिर हाननोसैनो बै गोजौआव दंना हनै थाइनै सजा हा थाइनैसो मोनबाबो जागोन सिरिबाय नै थाइसे हाबावबाय थाबथाबाय नामा ओइ दुखुरि औ जाबायहाय थाइनै थोबाय थाइनैयानो मेरला दाखालिनिबो सेव बेयावहाय सिब्रु दंना गैया नायनो दे नै नैबेनो नायलाय बेलाय सिब्रु गैयालै गोरलैयानो दैज्लाङावसो जा ओंखारो सिब्रुआ ला बैयावबो दङथ' हनै मोदोमफुल बिबारा आं खायनोसै दे हरै थांना मोदोमफुल बिबार खाहैबावनोसै आङो दङ हाग्राफोर माथो जा मोजां दंखायो नै खाग्रोनि आं थाइजेंबो लायो नामा थाइजें नै हो खाथियाव देखायफिननायसै गंगार दुन्दिया बेसे गिदिर जा हासार मोननाय बेयो मिसाय आयु जोगलावरि बायदिसा
गामियाव फैनायखाय जोंहा जि मैगं बुथुमसो गारदों नै न'नि थाजा थाजानो थाइगिर खाखांबाय सासेया थाइथाम खानो हाबाय बियो खाखांना सुबावबायसो न'आव फैदों नालाय बिनि थाखायनो थाजा थाजा मैगं मोनोना गामियाव दे दे आयु खाथियाव मोसाफै औ दे मोसादो रोङा ए सानजों फट' लानोसै फैद' सानजों फट' लानोसै फै आं थांनोसै ना हो खेबनो आं खेबखाबाय फैदो सानजों फट' लानोसै Iban, nung atin deh. Nung atin. आं थांसै दे नों मोजां थादे आं गोसोखांना गोसोखाङा गोसोखाङा आंखौ खुदुमदो दे आरोबाव खनसेबाव ओरै ओरै एबार Ayah, ayah ni. रोङा मानो मा रोङा नोङो दोनसै दोनसै Ya, homai. मा होनो नोङो होनसै मा होनो नोङो होनसै दे मा होनो नों नै लोगोफोर दा न'आव थांफिननो थाखाय देलायदों आङो दख'ना सख'ना गानबाय मैगं खाखांजोब्बाय नालाय मैगं बुथुमखांबाय नालाय दा थांसै न'आवहाय बियानैफोरजों दान्दिसे गेलेबाय माबाय ओमफ्राय बियानैफोरखौनो गालांनानै थांनो बादों गोसोखांबाय थायो बियानैफोरखौनो उफाय गैया थांनांगौ नै जि अन्थाव बाथावनो आयु दे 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 आयु जा मोजां मोजांहाय सनाफोरा नै लिलिसा लिलिसा Kamu nungguin nih. Matinya tangsi. आं गायनाय बिबार आं गायनाय बेखौ हैफागोन नोङो थांसिनो नोंलाय मानोथो दहायनिफ्राय फैयाखै हनै बिबारा देखाय बिबारा गोदो सिख्लायाव आं गायलांनाय गोदो गायनाय बिबारमोन नामा मादै गोदो गायनाय बिबार मोनखांबेसेबा न'आव फैनानै गोबार रायलाय आं रायलायनो रोङा बर'निनो ब्लगार मादै मादैनि गोदो गायनाय बिबारमोन मादैया जा गोसोखांफिनबाय न'आवहाय थांफिनसै मादैया बिबारा नै थांफिनसै मालाय मादैनि बिबार गोजा बियो गोदो सिख्लायाव गायनाय दा हाबा जानानै मादैया गाबनो ओंखारबाय बेस्रा मादैमोननि गामि बियो नायनानै लाखायदो बिराद मोजां गामि वाव भिउआ बेखौ खुन्थेंखालाय फुनो फैनांगौ आङो ब्लग लाबोखागोन मादैया नुनो मोनखागोन ना मादै नै मादै बे खुन्थेंखालाया मोनबा आंहा फुनो फैनांगौनो दिनैहाय फार्स्ट टाइम नुदों मादैखौ ना मादै नै फेमिलि